गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरा गोजोन आरो खौसेथिखौ लाबोफिननो थाखाय UPPL राजखान्थि हान्जाखौ देरहासार खालामनो थाखाय सिगांबोदों। 2 नं दतमा बियाब UPPL राजखान्थि हान्जानि बिजाथि राजु नार्जारिनि बिबुंथि। नंगौ, बे समाव आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया बिसायख'थि मेल फोसावदिंनाया बे समाव सोलिगासिनो दं आरो बिसायख'थिनि दुंहाव बाराबो गोख्रोंसिन बारनो हमदों। थिग बेबायदिनो 2 नं दतमा बियाबनि UPPL राजखान्थि हान्जानि बिजाथि राजु नार्जारि बिथाङा बिसायख'थिखौ लानानै माखासे बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंदों दि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरा गोजोन आरो खौसेथिखौ लाबोफिननो थाखाय UPPL राजखान्थि हान्जाखौ देरहासार खालामनो थाखाय सिगांबोदों होनना फोरमायदों राजु नार्जारि बिथाङा। लोगोसे बिथाङा माखासे आयदा जेरै बड'लेण्ड ओनसोलाव 2020 मायथाइयाव गायसनजाखानाय सान्थि, बे सान्थिया गोदान सरकार एबा BPF सरकारा फैनायनि उनाव गावस्रानायखौ गोदानै सान्थि लाबोफिननो नाजानायखौ फोरमायदों। फरायसाफोरनि फरायनायनिफ्राय लानानै गेलेनाय आयदासिम दावखोहांनाय थासारिया गाहाय फारसे थांनायखौ गोदानै बोखांफिननो नाजानाय। 125 एमेन्डमेन्ट बिलखौ थाबैनो खालामना बिटिआरआव मोन 60 बियाबाव सोरजिनाय आरो बिटिआरआव इन्टारिम सरकार दानाय बेफोर आयदाफोरखौ रायजो राजाफोरनि गेजेराव बिसायख'थि फोसावदिं मेलनि गेजेरजों फोसावदों होनना फोरमायो राजु नार्जारि बिथाङा। मख'नो गोनांदि थांनाय 5 बोसोराव UPPL सरकारा जेसेबां रायजो राजानि जौगानायनि हाबा मावना होनो हादोंमोन, बेबायदि गोदान सरकार एबा BPF सरकारा मावनो हायैनि बाथ्रा बुंदों 2 नं दतमा बियाबनि UPPL राजखान्थि हान्जानि बिजाथि राजु नार्जारि बिथाङा BPF सरकारा हा गैजायै सुबुंफोरनो हा होनो हायाखै, लाइमोन जौगानाय, आइजो गोहो बांहोनाय बेफोर बायदि हाबाफोरखौ मावनायनि खोथा मावनानै होनो हायाखै होनना खौरां बिजोंनि गेजेरजों बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारि बिथाङा। बिनि अनगायैबो 2 नं दतमा बियाबनि UPPL राजखान्थि हान्जानि बिजाथि राजु नार्जारिया मा बाथ्रा बुंथिबावखो नोंथांमोना आबुङै मिथिना लादो। जोंनि दतमा समस्थियावथ' जोबोद मोजाङैनो थांगासिनो, जेबो दावराव दावसि गैया। बिदा फंबायनि अनलायनायनि आबहावायावनो बयबो हान्जाया गाव गावनि फोसावदिं हाबाफारिखौ खालामगासिनो। जोबोद मोजां मोनदों आरो गुबुन पार्टिफ्रा दिनै बाहागो लादों। बेयाव BPF दं, कंग्रेस दं आरो इन्डिपेन्डेन्ट दङ, UPPL थाबाय। जों बयबो गावबागाव हाबाफारिखौ फोसावदिंनाय हाबाफारिखौ जों मावलांगासिनो दङ। रायजोफोरनि रेसपन्सा जोबोद मोजां। दा नैबे कसुगाव ओनसोलाव दंफैयो आङो। बेयाव जोंनि सान्थाल हारिनि सुबुंफोर, आदिबासि हारिनि सुबुंफोर, अरावफोर आरो बर'फोर, राभाफोर, मुसलमान बिदा फंबायफोर, बाङालिफोर बयबो जाथि जनगोष्ठीफ्रा जोबोद मोजां रेसपन्स UPPLनो होदों। जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव सान्थिखौ गायसनफिननो थाखाय आरो जोंनि ओनसोलाव मोनसे मोजां आबहावा, बे जौ जुवा मेलानि हारिमुखौ फोजोबनानै लोगोसेयैहाय जे दिनैहाय जाथि जनगोष्ठीनि गेजेरावहाय गावस्रालायनाय फैफिनदों, बेफोर गासैखौबो गोरोबहोफिनजोबनो थाखाय UPPL हान्जानो भट होनो थाखाय बयबो थागथियारि जादों। जों हाबनाया गिबियावनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गायसनखानाय सान्थि 2020 सनाव जे जोङो सान्थिखौ गायसनखाबायमोन। दा बेखौ 2025 सनाव UPPL गैयैनि उनाव दा नोंथांमोना नुदों दाखालि कारिगावआव जे घटना जालांबाय आदिबासि आरो बर'नि गेजेराव, माने इन्टारनेट दाननो गोनां जाबाय, रिलिफ केम्पआव थानो गोनां जाबाय। माखासे साननि सिगां सालाखाथियाव बमा बेरफ्रुबाय, क'क्राझार टाउनाव हिन्दु मुसलमाननि दावराव जाबाय, मस्जिद आक्रमण जाबाय। बेफोर गासैखौबो नायनानै गोजोन गायसनफिननांगौनि थाखाय प्रमद बर' दैदेननाय UPPLखौ नांफिनगौ होननानै दिनै जों फोसावदों। नैथियाव जोंनि लाइमोनफ्रा बड'फा सुपार 50 मिशन बायदि, दुरान्ड काप बायदि, ISPL बायदि इभेन्टफोरनि गेजेरजों मोनसे कम्पिटिटिभ इनभाइरनमेन्टआव फरायनायजों लोगोसे गेलेनायनि फोथाराव दावखोहांबायमोन। नाथाय फिन खनसेबाव बोथोर गैया, बादालि गैया, मिना बाजार, चित्रहार लाबोनानै दिनै जे मेला खुंनानै जुवा गेलेहोनानै लाइमोनफोरखौ जौ जुवानि गाज्रि मोनसे थासारियाव हारिमुआव नारसोम हरफिनदों, बेफोरखौ जोङो बन्द' खालामनांगौनि थाखाय दिनै रायजो राजानि सिगाङाव जों बुंदों। जों आरो बुंदों जे 125 एमेन्डमेन्टखौ खालामनांगौ, थाबैनो 125 एमेन्डमेन्ट खालामनानै 60टा बियाब जोङो बिटिआरआवहाय सोरजिनांगौ। लोगोसेयैहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि डाइरेक्ट फान्डिं, गभर्नमेन्ट अफ इन्डियानि डाइरेक्ट फान्डिं जों लाबोनांगौ। 35,000 करोड़ बोसोरावनो जों मोनो, नाथाय जोङो दिनै जोबोद बाङाय मोजोमसेल' रां मोननायनि थाखाय जों गोबां जौगाखांनो हायाखै। खिन्थु डाइरेक्ट फान्डिं मोनोबा जों फ्राय 35,000 करोड़ जों थाखा मोनगोन, बेजों गोबां जौगाहोनो हागोन। ओंखायनो 125 एमेन्डमेन्टनि थाखायबो जोङो UPPLनो भट होनांगौ होननानै जोङो रायजोफोरनि गेजेराव फोसावदों। दिनै 125 एमेन्डमेन्ट जाग्रोमोनानो जोंहा 40थानिफ्राय 60टा समस्ति बारायगोन। 60टा
60टा समस्ति जाखांग्रोमोनानो जिहेतु जोंनाव दा 40 जनल' MCLA दं जोंनि भारत सरकारा आसाम सरकारा जुदि सानो जे बेयावहाय थोंजोङै बिसायख'थि खालामाबालायनो इन्टारिम सरकार दाग्रोनांगौ होननानै सानोबा इन्टारिम सरकाराबो जागोन बेयाव बिटिआरआवहाय इन्टारिम सरकारखौ जुदि भारत सरकारा गभर्नरनि थ्रुयैहाय जुदि नटिफिकेसन होनानै खालामनो गोसो जायोबा इन्टारिमावबो जानो हायो